थांदो नोंथांमोन खुलुमबाय सोनाफोरानो जोबानब्लग टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय सबाय माजेव जो फगवाननाय महर लाना सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लग्सखौफ्रा जोबोद सिनायलांबानो जाबाय ओमफ्राय इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय गिबियावनो आं नोंथांमोनखौ एकदम साबायखर जासियो आरोना मैया आंनि फिसाजो बिराद उइस खालामहरदों नोंथांमोना फुरा बोरानो आंनि फिसाजोनाव एकदम हाबजोबनाय बायदि मोनबाय आरोना आङो बे बोसोरनि थाखाय आरो नेक्स्ट बोसोरावबो आरो हरबावबानो जाबाय रिचार्ज हिसाबै ओमफ्राय आङो साहा बानायगासिनो नै एसेबां गरमाव माने सुख सान्ति गैयामोन उन्दुनो आरो रुम मोनसेयावनो मुस्रि मोननै सोंनायनि खोथा बिराद खस्थ' मोनबाय आरो आलासियाना मा सना मा र' साहा दुंदुं होनदों ओमफ्राय बिथांमोना फुङावनो एकदम लुसला जोब्बाय आंबो लुसला जोब्बाय दुगैजानोसै एसे स्र' मोनबाय आरोना लाबाय आया मानो लायासै दे मैया मा लाबनाय थाइजौखौ गावसोरबो एसे लांसै आरोना मोनबाथाय जाख'जोबनो हायाना मैयानो लेमला लेमलि बिराद जाबाय लोगोनोबो थाइबासो हरबाय आरो दा जाबावगोन बिनानाव मोनाबो जि जाबाय नैबे सोनाफोर आङो साहाखौ लुना लागोनसै ओमफ्राय आं एकदम बिग थेंक इउ नोंथांमोन गोसो गोरबोजों आरोना आं कमेन्टखौनो रिप्लाइ खालामख'लायनो हालायलायाखै मैया टाइमाबो सर्टमोन ना ओमफ्राय गाज्रि मोननो आं मैया एकदम लोगोफोरनि भिडिअखौ नायनो मोनाखै ओमफ्राय आं दिनै आलासिफोर श' थांखांजोब्बाथाय खामानि जोब्बाथाय फारि नायनोसै आरोना नटिफिकेसनाव फैनानै दंफैखाजोबो फारि नायस्रांनोसै एबार स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लग्सआव मा सेयार खालामलांनो हायो आलासिफ्रा जोंना लुखुर लाखार जागासिनो दङ गरमाव माने फिरफिलि गैयाबाबो आं लायगोनब्रा मादै सिन्था खालामनाङा ओमफ्राय गरम समावहाय गावनि न'आव गरमबाबो थान्दाबाबो थानो लुबैयोना ओमफ्राय बिथांमोनाबो खालाव खासाव जागासिनो दङ आरो जोंना एसे खख'बाबो जाहैयो रुमाबो एसे फिसा जाहैयो बनानै उन्दुनायजों बिसिनाजों ग्रोबसो जादों आरोना माने आथिं होन जायगा गैलायलायो आरो अननो ओंखारबाय ओंखायनो आं आलासि दुमसि लेंहरखाथारा आरो फैखायाबा आंनाव बिराद गोबावजों खनसे फैबाय खस्थ' मोनबाय आरोना मामि नानि सुना दोनदो मा साहा लुनानै होग्रोसै आङो बिथांमोनखौ एसे फ्रेस खालामसै आरोना मैयानि गोलोमदा बेस्राफोर दुगैनानैसो एसे स्र' जाजोब्बाय मानसिफ्रा आरोना रिक्सा नायथिङो इसोर आङो र' गैया ओरैबो गैया आयै सना अन्थाइसो गेलेनो लोगो लाबायो दानाबा जादो आबैमोना थांसै बेबो नांगौ दे आमा आयो ओरैबायदि आंखौसो मा होन खनसे मैया हैपि बार्थडे जाबायना सना जाबायना खबर गैया सिबाय बांद्राय 2 बोसोरावलाय मा फात्ता मोनस्लाबनो ना आरो रावनिखौबो नुबायबो थाया सना जाबाय मैया बिमा फिसा बारा खुदुमलायनो मोनाखै जोंहा ना बावसो आया थेंक इउ होनलाय थेंक इउ फर विशिं थेंक इउ होन साबायखर होनलाय साबायखर आंखौ विश खालामनो थाखाय साबायखर होन आंखौ विश खालामनायनि साबायखर मादैमोन आमाइमोन आयंमोन आयं मादै आमाइ ससेल' आद्रा रायलायनाया एसे लेट जादों बिदाया खिन्थु 2 बोसोर जाबा आगोलाव कमप्लिट जाजोब्बायमोन आरोना बिराद खुगा बिदाना ओमफ्राय नैबे एसे लेट अन्थाइ दे दसे गेलेगोन दे बाबा ओइ बाबा साइकेल लानानै थांलाय सना रिक्सा लानानै फैलाय आबैमोननो नै सिबला लांथारबाय थांदो थां नै लानानै फैबाय आदाया लाबोबाय मा रिक्सा लायनो रोंबाय मालाय थ' आबैमोना रेडि जाखाबाय ओंखारनो थिनहैदोल' ओंखारबायानो मालाय रायजो राजाफ्रा थांदो नोंथांमोन दे बासिथाराव मोजां टाटा जा बेस्रा गरमाव खस्थ' ओमफ्राय जोंहा जोंहा इदि एकदम थ' सोनाफोर थ' गबाय थ' बहाथो मोनबाय थानो बिमा बिखुनजो आलाय सिलायालाय ओमफ्राय नायो बा मालाय बिबैया 500 रुपिया होनानै थांबाय मा बायगोन नों घरि बायनोसो हरदों खिन्थु आबैया घरिया गाज्रि जाबाय अनलाइन बिहरनानै बिराद गाज्रि स्मार्ट घरि होननानै एकदम अनलाइन बिहर होननानै आंखौ
गैला 3 मास नामायावनो गाताम 3 महिनाखौनो थाङाखिसै खोमा बेखौ दखानावसो बायगोन मिथिबाय नुदों रिक्सा लेंना हैनायनि बिबायनिफ्राय बेयासो 500 आगैनिफ्रायसो बांसिन माने मैया फैबा सनिबाराव फटकरिया जोंना एथ' फुङाव बिसोर जेबो मोनाना फिसाजोनो गस्ला थस्ला जेबो लाबोखै आरो बेनिफ्राय आरो शुक्रबारावबो बांसिनानो बन्द जायो आरो आइया थांब्रब फैब्रब खालामनो हाखाया आरो मादैया फटकरिया प्लेनिं जाब्रबनायसो ओंखायनो गस्ला गस्ला जेबो लाबोआखै बेस्राफोर ओमफ्राय फैसाखौनो एसे होलांबाय आरो ना बायना होनोसै आं उनावहाय थांबाय लांदां लांदां जानोसैलै बिमादै ओमफ्राय दायो दसे उनाव जानानै थाङो ना मानानै थाङो गाव दंसै आरो ना एसे साफ साफाय खालामहैनोसै बिराद जाब्रा जानानै दं जि जोम अह माय गड ओमफ्राय दिनैनि आदारा एकदम जाब्रासो जासिगोन आरो ना मैया जाबाय नालाय दाउ एसे अमा एसे आरो मोनायावबो मोनानिखौथ' आं भिडिअ लायाखिसै मोनानि मोनसे भिडिअ लादों आङो नोंथांमोननो दा एड खालामना होगोन आं मिनिथावथाव आरो ना मिनिथाव गाबथावबो ओमफ्राय नै मैया बिमा लाबोनाय भिन्दिखौ ओमफ्राय नैबेखौ मैया बायनानैसो लाबोदों आरो ना जानोसै बेखौनो थान्दानो जोलैफोरथ' एसे दालि ना नोंथाङा एसे बेदर जानो लुगैदोंमोन नै बिदिमोन आरोना जोंना मैयानि 25 मेनि मोनानि हालोदा आइजों मादैजों माने बिदि गाहायाव मुस्रि खाना होनानैसो उन्दुनाय जादों आरोना माने बिराद उन्दुनो ओंखारबायमोन 10:30 बारबायमोनदां उन्दुबाय बिदिनो जेने थेने गरमजों गोलोमफ्रुलायनाय असान्थि ओमफ्राय आङो बिसिनि राजाखौ लाफानो नागिरदोंमोन गथ'जों गथ' आथिं आखाइ हलायलायोना बेस्रा गाहायावसो नों एसेबाबो नायदो दे खोनाबाय मैयाथ' गैला आलासि दुमसि रुमफ्राबो जोंना बेनो नालाय गंब्रै गंबा दे अबस्थाया ओमफ्राय आंना बिखुनजो बिमा गानलांनाय मादै गानलांनाय गायस्लायनानै गालांनाय बग्रा आं गानस्लायनानै दोननाय फिसाजो गानस्लायनानै दोननाय फिसाला गाननानै दोननाय लुंगासे सुखांबाय ओरैहाय एसे सुखांबाय आरोबाव एबारना लागोनसै आङो जेबो टेनसन गैया सान्दुंआ बिराद मोजांखा दाना आधा घन्टायावनो स्रेम आजिखालि गस्लाफोरा ड्रेसफ्रा मा जायो सुनाय लोगो लोगो रानो ओमफ्राय गाननाय लोगो लोगो सियो गोलोम बोथोरनि खोथा नालाय बिथाङाबो थांनो ओंखारबाय जोंहा हारसिं जाफिनसैलाय गैला लानानै बेरायगासिनो हरदो मादैनो फनाव हरदो थांदो जारौ लोगोआ फैबाय टाउनावसो थांग्रोलायबावगोन मालाय दिंग्रायनानैहाय हरलाय बेनाबो गिफ्टआ बाखिसो नैबे फिसाजोनि सेन्देला गब्लंबाय नालाय गिफ्ट लाथारनो गोसोबा बिदिखौनो लाबोफिनदो होनदां बिराद मोजां मोनो फिसाजोआ मबाइलजों सुदोलाय जाम्बा सुदोल' मबाइलसे जाबाय मबाइलनिफ्राय एसे गुसुसिन लाबानो जाबाय मबाइलसेबाबो जाबाय जागोन नागिरनानै मोना बांद्राय फिसाखौ जाबाय मबाइलसेखा बिराद बेखौल' सोयो ओमफ्राय बिमाया पिंक सिं मोनबाबो जायो बिमाया 80 रुपियानिल' बायदोंमोन नालाय नै गब्लंबाय बेखौनो गानबावनोसैसो नै सेन्देल थाबाबो बेखौल' आगोल आगोल गानो आरोना दे मा दे आंनि फिसानि फिसा फिसा आथिं गानदो सोना मामा रामा देरनानै ने बेखौल' सोयो ओमफ्राय फिसाजोनि सेन्देल दोनग्राया नै जोंना डास्टबिन होननानै लानानै फैबाय न'आव लानो होननानै गावहासो लाबाय थायो नालाय गोदानैनो बिनोसो होबाय आङो देरजासिम बिनिनो सेन्देल दोनग्रा जाथ'सिगोन आरोना गावहानो गोसोबायदि हानबाय जेखौ गाननो लुगैदों बेखौ हानबाय थांबाय मालाय बिमादैया फैदो जोंहा थाफिनदोलाय बेनो बे नर्माल जिबन खालि मोनफिनसिगोनलाय ओमफ्राय नोङो मादैनो रिक्सा लायबाव नागिरदोंमोन नोङो बिराद थार दय बिबैनो रिक्सा लायनानै 500 मोनो नालाय बिमादै रिक्सा फैसा मोनबावगोन सानदोंमोन बियो थांबाय मादैया फैदो आलासिफोर फैबा आलासिफोर जाहैबा फैसा मोनदावबा फैसा होलांदावबा गथ'फ्रा बिराद गाज्रि अयभास जाथारो आरोना फैसा मोनगोन बेलेग गथ'फोरखौ मा बुंनो जोंबो बिदिनोमोन गोदो 10 थाखा 20 थाखा मोनबाबो सान्थिमोन नङा होमबा दा ओमफ्राय फिसाफ्राबो बिदिनो अबस्था जाबाय आरोना ओमफ्राय दानिया 10 थाखा 20 थाखाखौथ' जेबो मुल्य मोनला उन्दै जातफ्रा एखे 200 ओंखारनानै 200 500 बेफोरखौसो एकदम मुल्य मोनसै आरोना जारलायानो जुद गैया आंथ' सोरबा फैयोबा दाहोलांखायो आंखौ बांनो होखुमालां आं माबा मोनसे बुस्थु बायना होगोन होननानै आरोना पार्सेनाव फैखायाबो एथ'बां खिन्थु माथो होनबावनो फिसालायाबो बिदिनो जाहैबाय फिसाजोआबो फैसाखौ बुजिहांबायानो फैसाजों दखान थांबा मोनो होननानैहाय बेबो जारलासो जासिगोन आंना आरोना ओमफ्राय नै मैयानि एसे आग्लायनाय बुस्थुखौ लोंनो लाफिनलायबाय जुसाबो लोंबाबो सान्थि मोननाय नंला मानो होनबा गरमसो जाबाय आंना फ्रिजआ हाबा बथला एनिमेसनाफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै मा होनो जायफोरा आंनि बे ब्लग्सखौ फरायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो जेबो देखायनो हायाखिसै दिनैनि दिनाव आइमोन थांबाय मा थांबाय
उदासि जाबाय मावनाय दांनाय एलु एलाबो देखायनो हाला बेफोरनोसै आरोना स' नानि थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'हाय